अबंगसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आङो संबिजिरखौ सैथोयै फोथायगोन आरो गनायगोन आरो बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि मावफुं सोद्रोमा महरै आंनि मावनो गोनां हाबाफारिखौ गोसो होनानै आरो संबिजिरनि राहा बायदियै सुबुंनो सैथोयै बानजायनाय होनो थाखाय अननाय मोजां मोननाय आरो गाज्रि गोसो लायालासेनो गिनाय गैयाजासे आंनि हाबाखौ मावलांगोन। एतिया oath of secrecy आं दावबायसा बर' अबंगसाइनि मुङाव समायखिरा लायोदि आङो थोंजोङै आरो खेंसिलायै जायखिजाया सुबुं एबा सुबुंफोरा आंनो मावफुं सोद्रोमा हिसाबै दैथाय हरनाय एबा मिथिहोनाय बाथ्राखौ मावफुं सोद्रोमा महरै मावनायाव फोरमायनो गोनां बाथ्रानि अनगायै गुबुन सुबुं एबा सुबुंफोरनो बेखेवनाय एबा मिथिहोनाय नङा। Thank you. এতিয়া আমি আমন্ত্রিত কৰিছো মঞ্চলৈ শ্ৰী ধৰ্মনাৰায়ণ দাস ডাঙৰীয়াক। ধন্যবাদ। তাৰ পিছত মই আমন্ত্ৰণ জনাইছো শ্ৰী ধন্যবাদ সঞ্জীৱ তাঁতী, মই তেখেতক মঞ্চলৈ আহিব অনুৰোধ জনাইছো। এক্সিকিউটিভ মেম্বাৰ